Bisa habis mana sih kita? Bisa habis kita. Kamu nak labu nang? Kamu nak labu sih? Football खेला फाइनाल दिनै जाथ'आखै दाबो जासिगोन आरो ना बारा गोबाव गैला टाइमा फुरा फुल नायनो मोनगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लाइभआ सोलिबाय थागोन नेट प्रब्लेम जायागौ मानि सोलिबाय थागोन आरो ना नेटआ माबा लाइभआ आंना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जाबाय नै मानसिया जाहांबायानोसै नै बम गावनायखौ दान्दिसे दोनथ'दो किक अफसिम दोनथ'दो अननानै खावलायहरनाय जाबाय जाय जाय नोंथांमोना बिसिम सफैनानै नायफैनो हायाखै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना आं लाइभ होगासिनो दं नायफैदों दे मा नोंथां मा जादों बाहाय मा जादों खेला जानो नागिरदों खेला मानि खेलाखौथ' आं बुजियालै बारा माबा खेला बेबा बहा होनदोंलै नोङो बहा खेला बहा बोरमा सिखाव खालामहरनाय आंखौ नों खावनानै जाखायो नोंखौ मिथिखायो बोरमा खावनानै जायो मा बेलाय मा खालामदों नोंलाय मा खालामदों लाइभसो बारा गोबाव गैला लोगोफोर र' जासिगोनानो टाइमा फैगासिनो दं रेडि जाबायानो गय जाबायना गय जाबोदों बहाया खेबाखैलै ओरैनोसो खालामना खेबाखै दा खेबथ'वाखै
लाइभ फैगासिनो रेडि जाबाय नै ओंखारबायानोसै अबेजों होनोमोनलाय दिनै आबाव धालिगाव बङाइगाव दालिगाव बङाइगाव नङालै धालिगाव बङाइगाव नंगौब्रा नंगौ औ दालिगावसो बोजों थांबाय बङाइखौनो होनदों सापागुरि माने माथो जायगानि गोजा दिनैलाय औ जायगा असिन्थ इउनिभार्सेल खोरोमदाव इउनिभार्सेल जायो असिन्थ बहा जासिगोन र' आं खाथियाव थांनाय देखाय थानो Ủa lấy gì? Sao? Ê, hả? Anh là sao? Chiếc xe đồ còn lấy, bật lắm nữa. Ơi, đừng với mình luôn đấy, coi cái chuyện là, đâu anh em đấy, cái đấy, với mình đâu đây, mình làm cái gì? Ê, nơi, ông đấy, xin xin video. Wow, vào đó selfie cái gì? Live cái gì ra kìa? खाथियाव थांनानै माबायो एसे थाथ'दो मोनसे लाइभ मोनसे माबा ओरैनो लाइभ नङा रेडि जाबाय आरो ना जोसिगोन बारा गोबाव गैला नोंथांमोना नुनो मोनसिगोन बारा गोबाव गैथारला र' जागासिनो नै फुरा रेडि बे समाव गेलेगिरि बिथांमोना थामथिम जाबाय आरो जोंनि आलासि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दंफैयो बे समाव जोङो मुंख्लं दि जाब्रांनि मुङै आरो गोबां गुबुन गुबुन मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि मुङै जोङो 1 मिनिट कन्डलेन्स खालामगोन बेनि उनावनो जोङो नेशनेल एन्थेम जाना गना मनाखौ जों रोजाबगोन बेनि उनाव थोंजोङै जों किक अफ खालामगोन कन्डलेन्सनि थाखाय बयखौबो थामथिम जानो थाखाय आं खावलायनाय जाबाय बयबो जेन गसङो हानायफोरा नायगिरि बिथांमोननिसिमबो खावलायनाय जाबाय जों बयबो मुंख्लंफोरखौ जोङो मान बावनानै जों गसंनि कन्डलेन्सआ जागायबाय जोब्बाय बे समाव जोङो जन गन हारिमायारि मेथाइखौ जों रोजाबगोन आरो खेबगिरि बिथांमोनखौबो सारियाव गसंफानो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जेसेबां जोंनि नायगिरि बिथांमोन दङ बयखौबो गाव गावनि जायगायावनो गसंनानै जोंनि हारिमायारि मेथाइखौ रोजाबनानै खावलायनाय जाबाय नुनायाव एसे इनडिसिप्लिन नुयो अर्गानाइजारफोरा एसे बुंजानाय बायदि जायो बेनिखायनो जोङो मान बावनानै जों गसंनानै जन गणखौ जोङो रोजाबगोन जोङो जोंनि मानगोनां गाहाय आलासिखौ फुटबलखौ जोजेननानै बादायलायनायखौ जागायना होनो थाखाय खावलायनाय जाबाय हामबायदि सारखौ मोननैबो हान्जानि सिमावथायबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि जानानै बेस्ट अफ लाक थाबाय नोंथांमोननि मोजां स्किलफुल गेलेनानै दिन्थिफुंगोनखौ जोङो मिजिंथिबाय टाइमा
Ini kan ada sini cuma